खुलुमबाय बे समाव ब्रह्म गियान नायगिरि साफ्रोमबो आइ आफामोननिसिम अननाय सिबिनाय खुलुमनाय आरो गाहाम अनसायनायखौ जासिहरबाय। दिनै जों बे समाव साफ्रोमबो नायगिरि आइ आफामोननिसिम मोनसे गोदान आयदा लानानै फैदों। बे आयदायानो जाहैबाय ओमकार। बे ओमकार सोदोबनि गेजेरजों जों मा मुलाम्फा जानो हायो, ओमकार ध्वनि होनानै बा ओमकार मन्त्र गायनानै मा जों मुलाम्फा मोननो हायो, मा जोंनि थाखाय मा मुलाम्फा जायो, बेनि सायाव जोङो गुवारै मिथिनो नाजागोन। जोंनि गेजेराव दङ बे समाव मानिजाथाव मधुराम ब्रह्म बे बाबाया दिनैनि बे आयदानि सायाव माखासे गोनां बाथ्राफोरखौ बे आफाया बुंथिगोन। दा गिबियावनो मधुराम ब्रह्म आफाखौ जोंनि बे ब्रह्म गियान चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। खुलुमबाय आफा। खुलुमबाय। दा दिनै जों बे आयदानि गेजेरजों नायगिरि साफ्रोमबो आइ आफामोननो जों मिथिहोनो लादों जे ओमकार ध्वनिनि गेजेरजों जोङो मा मुलाम्फा मोननो हायो, बेखौ एसे गुवारै फोरमायथिनानै होदो। ओमकार ध्वनि बा ओमकार मन्त्र बिनि ओंथिया बेसेबांबा गुवार। बे ओमकार सोदोबा माब्ला फैनाय बेखौबो बुंनानै फोरमायनो हाया। जायखौ होनना बुङो आदि अनादि सोदोब, बेखौनो बुङो आदि अनादि शब्द ओम होननाय सोदोबा। दा बिनि ओंथि, बिनि जुदि मुलाम्फाखौ बेखेवजोबनो हाया। दा गोदो गोदाय गेदेर ऋषि महारिषिफोरा बे ओमकारनि गेजेरजोंनो गेदेर ध्यान तपस्या खालामनानै गेदेर सिद्धिखौ मोनफुंनो हादोंमोन। दा दिनैनि माखासे बैग्यानिक माखासे स्कलारफ्रा दिनै फोरमायदों, जेरै ब्रह्म कुमारिनि सासे स्कलार BK शिबानी होननाय, बे ओमकार ध्वनिखौ ओरैबायदि फोरमायदों जे ओमकार ध्वनिखौ होयोब्ला बारमण्डलाव मोनसे गुथाल सृष्टि जायो होननानै बुंदों। बे गुथालानो मा खालामदों, बे बारमण्डलाव थानाय माखासे बिजानुफोरखौ माने होस्रांहरनो हानायनि गोहो सृष्टि जायो होनना बुंदों। बे ओमकार ध्वनिया, बिनि रिंसारथिया जेसेनोखि गोसारलांगोन, थिग बेबायदिनो बिजानुफ्राबो माने बिनि भाइब्रेसनाव थानो हाया होनना बुंदों आरो। जेरै मोनसे फुख्रिफ्राव मोनसे दैफ्राव जों अन्थाइखौ खुबैयोब्ला, गेजेराव अन्थाइखौ खुबैयोब्ला बे मोनसे ढौ सृष्टि जानानै माने मोनसे नारथाय, बाहेरायाव मोनसे नारथाय सृष्टि जायो। थिग ओमकार ध्वनियाव बे रोखोमनि माने गोहो सृष्टि जायो होननानै फोरमायदों आरो। बे दै गुथालाव जुदि सृष्टि जानाय बे नारथाया मा खालामगोन, दैनि मैलाफोरखौ, गेजेराव थानाय मैलाफोरखौ जेरै नारै बुस्रां हरबाय थागोन, थिग ओमकार ध्वनिनि गेजेरजोंबो माने बिजानु भाइरासफोरखौ बे रोखोमनि होस्रां हरो होननानै फोरमायदों। दा बे भाइब्रेसन ओमकार ध्वनियाव मोनसे जोङो मिथिनो मोनबाय बिनि गेजेरजों जे बारमण्डलाव मोनसे भाइब्रेसन सृष्टि खालामनो हानायनि गोहो दङ, गुथाल। होमबा जों बेखौ सावरायनो हासिगोन, ओमकार ध्वनिया जोंनि देहा सिङाव मा रोखोमनि भाइब्रेसन सृष्टि खालामनो हायो, बा गुथाल लाबोनो हायो। बे भाइब्रेसनजों देहायाव जाहा माबाबा गोहोम गोग्लैयो नामा, नैबेखौ दा जों सावरायनो आं नाजानि। दा जों ओमकार ध्वनि होननानै बुङोबा, ओमकारखौ जों मोनथाम हांखोजों ज' जानाय, मोनसेया जाहैबाय अ, मोनसेया जाहैबाय उ, आरो मोनसेया अखाफोर गोरलै चन्द्रबिन्दु होननानै बुङो। बिनि रिंसारथिखौ मकार होनना बुङो। अ उ म। जों जेरैहाय मोनथाम हांखो मोनबाय, थिग बेबायदिनो जोंनि देहाखौबो नैबे उथुमायनिफ्राय ओरै गोजौआव खर'सिम मोनथाम बाहागोआव जों राननो हायो। मोनसेया जाहैबाय उदै मण्डल, उदर मण्डल होननानै बुङो। उदैनिफ्राय बिखा खंख्लासिम, बिखा खंख्लानिफ्राय गोदना खंसिम बुकु मण्डल होननानै बुंबाय। गोदना खंनिफ्राय खर' जोबथारनायसिम सर मण्डल। थिग उदै मण्डल, बिखा मण्डल, खर' मण्डल मोनथाम बाहागोआव जोङो राननो हायो। दा जोङो अ सोदोब जुदि होना होमबा अ
अखार होननानै जोङो नैबे उदै मण्डलाव बिखा खंख्लासिम मोनसे भाइब्रेसन सृष्टि जाहोनो हायो होनोब्ला अखौ जुदि बुङोब्ला भाइब्रेसन सृष्टि जानो हायो नैबेनि माखासे जों प्रेक्टिस खालामबा मोजाङैनो भाइब्रेसनखौ जोङो एसे प्रेक्टिस खालामनो गोनां जायो दा उनावहाय अनिफ्राय उ होननानै बुङोब्ला बिखा खंख्लानिफ्राय बै गोदोना खंसिम मोनसे भाइब्रेसन सृष्टि जायो होननानै बुङोब्ला बे खर' मण्डलावहाय मोनसे भाइब्रेसन सृष्टि जायो दा होमबा बे भाइब्रेसन जायोब्ला देहायाव मा जाथाय जायो नैबेखौ लानानै जों एसे सावरायनांसिगोन जोङो मिथिनो मोनो जोंनि देहायाव बायदि रोखोमनि पार्टसफोर दङ अर्गेनफोर दङ जेरैहाय लिभार किडनि हार्ट बायदि बायदि रोखोमनि दा बिनि अनगायैबो माखासे आरो अंगफोर दंबायो नामा नैबेखौ जोङो बाराद्राय सावरायनाय जाया जायखौ जों ग्रन्थि होननानै बुङो ग्लान्स होननानै बुङो बे ग्लान्सआ जोंनि देहायाव ओरैबायदि रोखोमनि खामानि मावो बे समस्त देहाखौनो बे जोंनि देहानि ग्रन्थिफ्रा कन्ट्रल खालामजोबो जाहैदों आरो दा बेनिखायनो जों माखासे बे ग्रन्थिफोरनि जुदि खामानि मा रोखोमनि ग्रन्थिफ्रा हर्मन दिहुनो नैबेखौ जों एसे सावरायनाया गोनां बायदि आं सानदों दा मोननैसो ग्रन्थिनि आङो खामानिफोरखौ जों सावरायनोसै दा ग्लान्स होननानै बुङोब्ला जों मोननै रोखोमनि ग्लान्स मोननाय जायो जेरै मोनसेया जाहैबाय इन्डक्राइन ग्लान्स मोनसेया जाहैबाय एक्जक्राइन दा आङो इन्डक्राइन ग्लान्सनि सोमोन्दै सावरायनो सानदों दा बेहाय जोंहा मा ग्लेन्स दं इन्डक्राइननि गेजेरावहाय जेरै पेनक्रियास ग्लान्ड दङ उदैयाव थिग बे उदैनि गेजेरावनो आरो एड्रिनेल ग्लेन्ड दङ आरो बे बिखा खंख्लाया बिखायाव थाइमास ग्लान्स दङ गोदोना खङाव जोंहा थाइरयड ग्लान्स दङ पेराथाइरयड ग्लान्ड दङ थिग बिनि खर'आवहाय हाइपोथालामास ग्लान्स पिट्युटरी ग्लान्स थिग बेबायदिनो सबसे गोजौआव पिनियेल ग्लान्स बे रोखोमनि ग्रन्थिफोर जोंनि देहायाव दङ दा होमबा बे ग्रन्थिफोरनि सोबखौनो नङाब्लाबो माखासे ग्रन्थिफोर मा रोखोमनि खामानि मावनो हायो नामा जोङो सिगाङावनो पेनक्रियास ग्रन्थिखौ लाग्रोदो बे पेनक्रियास ग्रन्थिया ओरैबायदि खामानि मावो जे जेला आदारखौ जागोन आदार जाखांनायनि उनावहाय जुदि हजम खालामनांगौबा बै पेनक्रियास ग्रन्थिनिफ्राय मोनसे इन्जाइम ओंखारबोयो मोनसे जायखौ इन्जाइम होननानै बुङो बे इन्जाइमा आदार जानाय लोगो लोगोनो पेनक्रियास ग्रन्थिनिफ्राय मोनसे इन्जाइमा फैनोसै बे भान्डाराव स्टमाकआव थांनानै बियो जे स्टमाकआव गोलैहैनाय लोगो लोगोनो स्टमाकआव मोनसे रोखोमनि एसिड फर्म जायो जायखौ हाइड्रक्लराइड एसिड होननानै बुङो बै एसिडआ बे जोंनि जानाय आदारखौ हजम खालामो जाहैदों बे रोखोमनि माने पेनक्रियास ग्लान्डनि दारैनो जोंनि जानाय आदारा हजम जाहैनो हायो आरो बिनि पेनक्रियास ग्लान्डनिफ्रायनो मोनसे सेलनिफ्राय मोनसे हर्मन ओंखारबोयो जायखौ इनसुलिन होननानै बुङो बे इनसुलिननि खामानिया मा बेलाय जेला जों आदार जानायजों लोगोसे बायदि रोखोमनि जों आदारजों जों फरजा मुवा जाफायो बिनि गेजेराव जोंहा सिनि जातिय सुगार जातिय जोंनि आदारजों गोबां रोखोमनि फैफायो दा बे सुगारखौ कन्ट्रल खालामनायनि खामानिखौ बै पेनक्रियास ग्लान्डनिफ्राय ओंखारबोनाय इनसुलिन हर्मन होननानै बे इनसुलिन हर्मना खामानि बेखौ मा खालामफैयो बे सुगार लेभेलखौ मेनटेन खालामफैयो बे बारा जानाय सुगारफोरखौ बियो डाइजेस्ट खालामनानै बे कन्ट्रल खालामनानै बियो नांगौखिनि सुगारखौल' जोंनि देहायाव दैथायहरो थिग बे रोखोमनि बे इनसुलिना खामानि मावो थिग जोङो फैबाय एड्रिनेल ग्रन्थियाबो बे रोखोमनि गोबां रोखोमनि खामानि मावो एड्रिनेल ग्रन्थिनिफ्राय जोङो जिथुनाखि दिनै गाबोन मिथिनो हानाय लाइफ सेभिं हर्मन बे एड्रिनेल ग्रन्थिनिफ्रायनो जे माने रिलिज खालामो एड्रिनेल ग्रन्थियानो दा जिथुनाखि जोङो मिथिनो मोनो हौवाजों हिन्जावजों माने बाहागो खालामनाय हौवाफोरनि आखुथाइजों हिन्जावफोरनि आखुथाइजों माने आलादा आलादा आखुथाइनि बे आखुथाइनि जाहोनानो जाहैदों बै एड्रिनेल ग्रन्थिनिफ्राय फैनाय माखासे हर्मननि दारैनो जायो बे रोखोमनि हर्मन रिलिज खालामनो हानायनि एड्रिनेल ग्रन्थिया खालामो थाइमास ग्लान्डनिफ्राय माखासे इमिउनिटि स्ट्रं खालामनायनि मोनसे हर्मन रिलिज जायो
जों माखासे बिजानुफोरजों जोंनि देहायाव जुदि माबा गाराय जायोबा देहाया बौवोब्ला हारसिं बे देहाया गारायफ्रा हामो मानो ओरैनो हामा बेनि जाहोनानो जाहैबाय जोंनाव बै थाइमास ग्रन्थिनिफ्राय फैनाय माखासे इमिउनिटि बेहाय रिलिज खालामो देहायावनो जोंनि देहायाव इमिउनिटि दंखायो बै इमिउनिटिनि जाहोनानो जाहैदों थाइमास ग्रन्थिनिफ्राय फैनाय हर्मनानो इमिउनिटि फर्म खालामो थिग बे रोखोमनि जों गोबां रोखोमनि ग्रन्थिफ्रानो देहानि नांगौखिनि खामानिखौ जों मावजोबो थिग बेबाय थाइरयड ग्रन्थि पेराथाइरयड ग्रन्थि बेहाबो गोबां रोखोमनि खामानि मावो हाइपोथालामास बे ब्रेननि गासैबो खामानिखौ मावजोबो आरो पिट्युटरि होननानै बुङो पिट्युटरि ग्लान्डखौथ' मास्टार ग्लान्ड होननानै फिजिअलजियाव फोरमायनाय जादों पिट्युटरि ग्लान्डआनो गासैबो ग्लान्डफोरखौ कन्ट्रल खालामो जाहैदों आरो दा बिनि गोजौआव दङ मोनसे पिनियेल ग्लान्ड जायखौ इम्पेरर ग्लान्डबो होननानै बुङो बे इम्पेरर ग्लान्डआ जाहैदों पिट्युटरि इम्पेरर बे राजा बयनिख्रुइबो ग्रन्थिफोरनि ग्लान्डनि माने राजा जाहैदों आरो बे रोखोमनि बे बिजाबाव फिजिअलजि बिजाब बे रोखोमनि फोरमायदों बेनो जाहैबाय माने डाइरेक्टलि पिट्युटरिखौ बे अर्डार होगोन पिट्युटरिखौ मास्टार ग्लान्ड बेखौ अर्डार होनाय लोगो लोगो पिट्युटरि ग्लान्डआ बाखि ग्लान्डफोरखौ बे अर्डार हरजोबो आदार फैनाय लोगो लोगो मा मावनांगौ ग्रन्थिफ्रा मा मावनाङा गासैबो खामानिफोरखौ बेफोर ग्लान्डनिफ्रायनो माने फैजोबो दा नाथाय बेखौ सावरायनायनि गेजेरजोंनो जोङो बेखौ मिथिनायाबो मोजां ग्लान्डफोरा मोनसे आखुथाय दङ हारसिंनो खामानिखौ मावा जाहैदों आरो बै ग्लान्डखौ एक्टिभ खालामनायनि मोनसे राहा नांगौ जाहैदों बेनि मोनसे बेबस्था नांगौ जाहैदों बेखौ बाहेरानिफ्राय फैदों बेखौ एक्टिभ खालामबासो बे ग्रन्थिया खामानिखौ मावगोन हारसिंनो बे खामानिखौ मावा दा बेनिखायनोथ' जेरैहाय जोंनि देहायाव बे ब्याम खालामनानै जों बायदि रोखोमनि जों ब्याम खालामाबा खामानि मावोबा जगासननि दारैहाय बायदि रोखोमनि ब्यामनि दारैहाय माने बेफोरबायदि खालामोबा जोंनि देहायाव थानाय माखासे ग्रन्थिफ्रा माने एक्टिभ जाहैयो आरो बैफोर माबाफ्रानो ब्यामनि गोहोमफ्रा बेखौ स्टिमुलेसन खालामहैयो आरो फोजाखांहोयो थिग बेबायदिनो ओमकार ध्वनियाबो बै ग्रन्थिफोरखौ ओमकार ध्वनिनि गेजेरजों बै ग्रन्थिफोरखौ जों फोजाखांहोनायनि खामानि मावनो हायो जेरै एसे सिगाङाव जों बुंबाय नङा होमबा जोङो अ होननाय लोगो लोगो जों नै बिखाखं उदै मण्डलाव जों माने भाइब्रेसन जाहोनो हाबाय बे भाइब्रेसननि गेजेरजोंनो बेहाय उदैयाव थानाय बायदि रोखोमनि ग्रन्थिफ्रा माने सांग्रां जाजोबगोन दा बिनि उनावहाय जों होननाय लोगो लोगो बिखा खंख्लायाव जों जाहा गोदनाखंसिम थानाय जिथुनाखि थाइमास ग्रन्थि थाइरयड ग्रन्थि पेराथाइरयड ग्रन्थि नैबेफोरो सांग्रां जाजोब्बाय थिग होननाय लोगो लोगो बे खर' मण्डलावहाय भाइब्रेसन जासिगोन बे भाइब्रेसननि गेजेरावहाय थानाय माखासे ग्रन्थिफोरा गासैबो सांग्रां जासिगोन होमब्ला जोङो मिथिनो मोनबाय ओमकार ध्वनिनि गेजेरजोंनो जोङो मा जोंनि देहाखौनो जोङो माने गोग्गो लाखिनायनि बे मोनसे गिदिर राहा होननानै जोङो माने मिथिनो मोनो दा ओंखायनो जोङो जिखुनु समाव फुङावनो जा बेलासियावनो जा जिखुनु जों समावहायनो गावनि देहाखौ जों सांग्रां लाखिनो थाखाय ओमकार ध्वनिखौ जोङो होनानै ओमकार ध्वनि गेजेरजों जोङो देहाखौ जों सांग्रांथि लाखिनायनि मोनसे गेदेर राहा खालामनो हायो आरो दा दिनैहाय बे सावरायनायनि गेजेरजों बे ओमकार ध्वनिनि ओमकार मन्त्रनि बेसेबांबा गुवार ओंथिनिफ्राय आङो सागरनिफ्राय थरथिंसे जिथुनाखि जिथु मोनदांनाय बेखौ आं फोरमायनाय जाबाय आसा खालामदों नैबे ध्वनिखौ जोङो नि गेजेरजों बे ओमकार मन्त्रनि गेजेरजों जोङो गावखौनो मोनसे ओमकार मन्त्र जप खालामनानै बे रोखोमनि जोंनि देहायाव भाइब्रेसननि रोखोमै जोङो जोंनि देहाखौ गोग्गो लाखिनो हागोन होननानै आं आसा खालामबाय बेखिनिखौनो बुंनानै फोजोबनाय जाबाय दा जोङो बे समाव मिथिनो मोनबाय जोंहा मधुराम ब्रह्म बे आफाया जोबोद गेबेङैनो ओमकार ध्वनि बा ओमकार मन्त्रनि सायाव जोबोर गेबेङैनो बिथाङा बुंथिनानै होलांबाय आसा खालामदों जोंनि साफ्रोमबो नायगिरि आइ आफामोना बे दिनैनि बे आयदानि गेजेरजों गोबां मिथिनो गोनां बाथ्राफोरखौ बर'यै मिथिनो मोनबाय आरो बेखौ मावनायनि गोनांथि दं होननानैबो जों नैबे आयदानि गेजेरजों जों मिथिनो मोनबाय दा ओमकार बे ओम सोदोबा मात्र जोंनि धोरोमनिल' मोनसे मन्त्र जानानै गैया जोंनि देहाखौ सोदांनायनि बे मोनसे राहा जोंनि देहाखौ जोंनि ग्रन्थिफोरखौ माबोरै एक्टिभ लाखिनानै जोङो थांनानै थानायाव बोरै गोग्गो देहा जोङो दानानै लानो हायो
बे ओमखार मन्त्रआ जोबोद गेदेर बेवहाय जोंनि बिहोमा होनो हायो दा बेखौ दिनै नायगिरि साफ्रोमबो आइ आफामोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम शेयार खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै ला आरो बेल बाटनखौ नोंथांमोनहा थुनानै ला जोंनि गोदान गोदान भिडिअफ्रा फोसावनाय लोगो लोगो जाहाथे नोंथांनिसिम मोनहैनो हायो आयदाखौ बेखिनियावनो दोनथ'बाय बे सावरायगिरि मानगोनां बिथां मधुराम ब्रह्म आफानिसिम अननाय सिबिनाय खुलुमनाय आरो गाहाम अनसायनायखौ फिन बावहरनानै दिनैनि बे आयदाखौ बेखिनियावनो दोनथ'बाय गोजोन्थों खुलुमबाय।